आसामनि गिबि मन्थ्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आसामाव माखासे आसनि लानाय जादों जे गोरिब न'खरखौ मदद होनाय आरो जों जायफ्रा बेमारजों जुजिनानै दं बिसोरखौ मदद होनाय फरायनायाव मदद होनाय बे आसनिफोरखौ लानायनि गेजेरावहाय मोनसे आसनि दङ जे चिफ मिनिस्टार रिलिफ फान्ड बेनिफ्राय जायफोरनो गोनांथि दङ बेफोरनो मदद होबाय थानाय जादों आरो बे चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डनि जि फैसा बेखौ मोननै केटेगरियाव रानना होनाय जादों मोनसेया जाबाय माने बेमारिफोरखौ फाहामनो थाखाय बेमारि न'खरनो मदद होनाय आरो मोनसेया जाबाय जोंनि गोरिब न'खरनि साथ्र साथ्रिफोरनो स्कलारशिप राननानै होनाय दा बेनि राननानै होनायनि बिबानखौ आंनो माखासे होनाय जादों दा बेखौनो आं दिनै मावफुंनो फैनाय जादों जोंनि नैबे बनरगाव ब्लकनि सिङाव थानाय दुखिया न'खरनि जोंनि फरायसाफोरनो आरो माखासे गोरिब न'खरनि बेमारजों गोदोनानै थानाय बिथांमोनखौ मदद होनो थाखाय बे चेकखौ राननानै होनाय जादों बेवहाय आं सानो मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि जि मोनसे अननाय बेजों जोंनि जायफोर दिनै बेनिफिसियारिया चेक मोनबाय बेजों एसेबाबो मदद मोनगोन आरो आंबो खोब गोजोननाय मोनदों जे दुखिया न'खरा एसेबाबो मदद मोनगोन आरो जोङो बयबो लोगो नांनानै गोरिब न'खरनो जि मदद होनो मोननाय बेखौ मोननानै जों खोब गोजोननाय मोनदों गतिके फैबाय थानाय समावहाय बेबायदिनो जोंनि माखासे गोबां आसनिफोर दङ सरकारनि बे आसनिफोरखौ नांगौ मानसिफोरनो होनाय जागोन बिटिसिआवबो बे रोखोमैनो होबाय थानाय जादों बेनि अनगायैबो रग निर्मुल मोनसे आसनि दङ बिटिसिआव माखासे बेबायदिनो बेराम फाहामनो थाखाय माखासे आसनि दं बेखौबो होबाय थानाय जादों आंनिया दिनै गुबैयै चिफ मिनिस्टारनि रिलिफ फान्डनि बेखौ दिनैहाय जोङो चेकखौ राननानै होनाय जाबाय बे जिनिसा मोनसे डिसिसन पलिसि डिसिसननि बाथ्रा जे आसाम गभर्नमेन्टआ गासै आसाम नाङैनो जे सोलोंथाइनि जि मोनसे थासारि बेखौ सोलायनायनि थांखिजों माखासे पलिसि लानाय जादों आरो बे पलिसि मथे दिनै खामानिया जागासिनो दङ आसामाव गुन गोनां सोलोंथाइखौ दावगाहोनो थाखाय राफोद खालामनो थाखाय दिनैहाय मोनसे गुन उत्सव फाथिनाय जादों गुन उत्सवआ मोनसे बिजों जायनि दारै मोनसे स्कुलनि स्टेटासखौ जों मिथिजोबगोन जे बे स्कुला मा अबस्थायाव दङ बेनि फरायसाफ्रा माबोरै सोलोंनानै दङ बेनि बिल्डिंफ्रा माबोरै दङ सोरगिदिं थासारिया माबोरै दङ बेखौ मिथिनायनि खाबु मोनो दा बेखौ बोसोरे बोसोरे खुंबोबाय थानाय जादों देग्लाय जिखिनि खुंदों देग्लायबो दिनै जागासिनो दङ बेवहाय मोनसे थासारिया एसे सौदावलायनाय फैदों जे बर' बिजोंल' नङा जायफोर भार्नाकुलार लेंगुवेज बा रिजनेल लेंगुवेज बे लेंगुवेजफोरजों दिनै क्लास 6नि जे मोनसे सोंथि बिलाइ बेहाय इंराजिनि फैजोबदों बर'आ बर' जानांगौमोन असमिया जानांगौमोन नाथाय बेवहाय बर'नि जायगायाव इंराजि फैदों दा बेवहाय जोङो मोनसे सौदावलायनाय फैबाय थानाय जादों आङो बे बाथ्राखौ बयबो मिथिबाय दिनै सरकाराबो बेखौ मिथिगौ आरो दिनै दाबिबायबो थानाय जादों बेनि सायाव निस्सय दाथ' आरो फरिखाया जागासिनो दङ इमिडियेट बन्द' खालामनानै गोदान मोनसे राव सोनांगौआबो एसे गोब्राब जागोन निस्सय आं खबर लादों बेवहाय सरकारा बेखौ सानबाय थादों जे बोरैबा बिनि जेंनाखौ सुस्रांलायबाय थानो हायो दा बेखौ लानानै जोंनि गेजेराव सोलोंथाइ बा नैबे आनजादा बेजों जाहाथे जोंनि सोलोंथाइनि जि थासारि बे नस्थ' जाया जों बेखौ बयबो एसे जोथोन लालायनांगोन आरो बे जेंनाया थाबैनो जोबगोन होननानै आंहा मोनसे फोथायनाय दं आरो जोबनांगोन बियो मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय गोजोनपुरि रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्स बेखेवदों बे आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोरनि 2024-2025 मायथाइनि मुं थिसननाया फैगौ 15 जानुवारिनिफ्राय जोबथा मार्च दानसिम सोलिगासिनो दङ 10+2नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन क'क्राझार सहरनि गोजोनपुरि एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जादों मेडिकेल लेबरेटरि टेक्न'लजि फार्स्ट एड पेशेन्ट केयार एन्ड एसिस्टेन्ट नार्सिं अटि टेकनिशियान आइसिइउ टेकनिशियान रेडिअलजि टेकनिशियान कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै बिएसएस डिप्ल'माखौ लानो हागोन लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दङ जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सनि नैबे जानबुं नम्बर 9395899391 एबा 8638391746 आव थोंजों सुलाद लाहरनो हागोन